आच्छाबार थाइबानि लारु मा खालामदों नों बेवहाय जोंलारि? आं लोगोजों दसे रायलायदों। सोर लोगो? बेथ' थफिरामनि फंबायसो। नों थफिरामनि फंबाय नङामोन होनलाय? औ। मा रायलायदों नोंसोरो? मा रायलायदों? ओरैनो लोगो मोननायखाय रायलायदों। ओमफ्राय आखायाव बिबार लालायथारदों माथो? एन्टनिय' मा बिबार लादों नों? बिबारखौ माने आच्छाबार थाइबानि लारु जियानो जाया मानो आंनो जेबो एक्सप्लेनेसन नांला आरो बेफोरबायदि रायलायनो आं नुनो मोननाय नंला दै। जोंलारि गारियाव गाखो नोंखौ न'आव दोनना फैनोसै आं। आं हारसिंनो थांगोन। नाङा न'आव दोनना फैगोन आं नोंखौ। आं बुंबायना आं हारसिंनो थांगोन आरो एन्टनिय'आ आंनि लोगोसो। आं हारसिंनो थांनो हायो। आच्छाबार थाइबानि लारु एन्टनिय' नों बिबारखौ जोंलारिनो जासियाखैमोन होनलाय? मानो फिनाय होआखै? खुगायाव फिनाय गैलाना? खोनासं एन्टनिय' फरायफुनाय गथ'फोरखौ डिस्टार्ब खालामनाङा मिथिबाय? नोंहा फरायनाया जोब्बाय नोंहा खामानि दं। नाथाय जोंलारिया दासो फरायफुगासिनो मिथिबायना? बेहा गिदिर गिदिर सिमां दं बेखौ डिस्टार्ब खालामनाङा। गोबां राग'नाय सिख्लाफोर दं हाइजें ओंखारलायनाय गोदनानिफ्राय हाइजें ओंखारलायनाय सिख्लाफोर दं। एमए पास जानाय बिए पास जानाय गोलैसोनाय सिख्लाफोर दं। बिसोरनो हैबानो जाबायना बिबारखौ। दासो फरायफुनाय गथ'फोरनोलाय मानो बिबार जासिलाबायदों? दिनै आं बांद्राय जेबो बुंला थांनो थां। थेंक इउ। थेंक इउ? मानि थेंक इउ जासिलांखोलै बियो? बेनिबा बिदा जेरै फंबाय ओरै जागोन नामा बिसोरलाय? बिदा थफिरामखौथ' दा बुंसै दुगायानो फानसे बारा आरो फंबायाबो जोंहानि न'खरनि फिसाजोखौसो नोजोर होलायबाय। सन्थलाजों मोजाङै रायलायनांसिगोन नङाबा जानाय नंला। दखानाव थांनानै रायलायनांसिगोन आं सन्थलाजों। जौ फेबा रायलायजानाय नङा बेफोर खोथाखौ। जौ फेयैयावनो रायलायनांगोन नङाबा उल्था आंखौसो हेबगोन बेबो। जौ लोंबा बिनि आखला बारा थिग नङा। हेल' लोगोफोर आं जाबाय कालि बयनिबो मानगोनां अनजालि। सोर सोर मिटिंआव थांगोन आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव। आंबो मिटिंआव थांगोन ओमफ्राय नैबे कालिखौ नोंथांमोना लोगो हमगोन लोगो मोनगोन गोसोखौ मोजां मोनगोन। अके बाय लोगोफोर मिटिंआव लोगो मोनगोन। ओइ कालि मा जाखो आब'? माला थांगोन नों हस्टेलाव? आं हस्टेलाव माला थांगोन मिन्थिया। नों गाव हस्टेलाव थांगोनखौनो मिन्थिया आरो? आं मिन्थिया। गुमेया मबाइल हरबाथाय थांगोन। गुमेया आंनो मबाइल बायनो फैसा होगोन होनना बुंखादोंमोन ना? नङाबा मबाइल बायनानै होगोन होननानै बुंखादोंना बेखौ नेगासिनो दं आब'। ओइ कालि मानो मबाइल गोदान नांगौ नोंनो? आंनावनो मबाइल मोनसे गोदान दंखायो बेखौ ला होननानै बुंबा नों मानो बुजिया? मानो आइफनल' नांगौ नोंनोलाय? मानो होनोब्ला आइफनखौ बयबो लायो बेनिखायनो आंबो लागोन। मालाय आइफन लाबाबो नोंबो लाफागोन नामा? आइफन लानो हानाय खामानि मावनो हाया नामा नों? हायिखायनोथ' आं गुमेनिफ्राय बिदों आरो नोंलाय माथो बायनानैबो होआ। मा फैसाखौ बिफांनिफ्राय ओरैनो फैनाय बायदि मोनदों नामा नोङो? बिबान मोननाय बायदि? खस्थ' दं खस्थ'। बाहायनायाव बेसेबां गोरलै ना खामायनायाव एसेबां गोरा। गाव खेबसे खामायना नायै होनबासो मिन्थिगोन। मालायना बिफा बिगुमाया अनो आंनाव उल्था रायजायोसो। गुमेना मोनसे मा बुस्थु बेखौ नायबाय आरो नों? गुमेयाबो खस्थ' खालामो आंबो खस्थ' खालामो। बिदि होननानै नोङो सा लुगैबा जागोन नामा? बेनि थाखायनो खामानि मावनांगोन नोङो। माथो नोंलाय न'आव फैनानै मोनसेबो खामानि मावाखै नोंलाय? गोदोबो नोंनि थाखाय ना बिमाजों रायजाबाय थायोमोन। नोंहा बादुलिलि थागोन ओमफ्राय आंहा खामानि मावबाय थानांगौमोन। दाबो नों बेखौनो खालामनो नागिरदों नामा नों? गोदोनि खोथाखौनो इसेबां गोसोखांबाय थायो आरो नों? गोदोबो मावखायोमोन दांला खामानि। नोंलाय माला मावनाय गोदोनिफ्राय खामानि? गोदोबो बादुलि दाबो बादुलि। मालाय सासा नागिरबा मोनगोन नामा? आंलाय नोंनि सायाव बियाखैना आंहा गुमैनि सायावसो बिदों। गुमैया होखागोन होननानै बुंखादों आंखौ। गुमैनिफ्राय आइफन मोनबानो थांगोन आं बे न'निफ्राय। बांद्राय गुमै होनबाय थानाङा मिथिबाय? मोजाङै था नङाबा खुगाया बिस जागोन आंजों। गुमै होननानै गुमैजों सिथाब थानाङा। सोब्बा जागोन आंजों मिथिबाय? अके जागोन दे। बुंबा खोमायावनो हाबाना नोंनाव? खानाय बुद्रुनानै बुजाबासो मिथिगोन दा नों। आयै जाबाय मादैखौ एसेबां रायनाङा। नुबाय फावगालि नोंसा बिमाया आंखौ इसेबां रायो गावनि बिनानाव नङै बायदि। मालाबा दुखुजोंनो आवा खुन्दुंजोंसो फासिनांनानै थैनो लुगैयो आङो। थास' बिलाइनि दैयावसो बारजुमना गब'ना थानो गोसो जायो। होमबालाय आवा खुन्दुं लायनि र' आं। ओमफ्राय थास' बिलाइनिबो दै। मादै नोङो आइनि रायनायखौ गाज्रि मोननाङा दे। आइया बिदिनो रायो। आं मिथिखायो नोंसा बिमानि रायनायखौ। बेलाय गोदोबो आंखौ रायखायोमोन दाबो आंखौ रायोमोन। मिथिगौ ना फावगालि मालाबा आं नोंसा आइखौ आइजों जि बुजा होयोमोन। गोसोखांबा दा जि मिनिनो ओंखारो आं। मादैयाबो जे आरो। ओमफ्राय मादै नोङो आफानिफ्राय आइफन बिदों नामा? औ बिदोंमोन। आफाया जानला मोनला फैसाखौनो खरसा खालामा मादै। नोंसा आफाखौ खिबु सेरते होननानै मानसिफोरा बिराद बुङो। एबार नोंसा आफानिफ्राय आइफन लानानैसो गारगोन आं। नों नायबायल' था मिथिबाय? ओमफ्राय मेगन सानाङा दे आंनो होदों होननानै। आं साया मादै। थालाय साहा फुदुंहैलाय। जागोन दे मादै। गथ'आ जेखौ थिनो बेखौनो मावथारो। बे आब' हाफाङा मा एसे मोजां फिसाजो खांनानै लाखो। जि मोजां फिसाजो मोनबाय माथो बेलाय। आब' आइना सोरबा आलासि फैदों। सोरमोन बे आलासिया? जिराय। नोंलाय सोर? आंखौसो सोर होननानै सोंबाय आरो नोङो? आं बे न'नि मानसि। आं बे न'आवनो जोनोम जादों। आं बे न'नि बिगोमा। आच्छा नों बे न'नि बिगोमा नामा? औ। ओमफ्राय नोंलाय सोर?
आच्छा बे न'आ नोंसानि होमबा मा मुं नोंना आंनि मुंखौलाय मानो नांगौ ओमफ्राय नोंनि मुङालाय मा आंनि मुङा जाथि ओमफ्राय नोंनिखौ बुंदो नोंनालाय आंनि मुङा प्रियंका चप्रा आच्छा प्रियंका बे न'खराव सोर सोर दं मानो नांगौ सिखाव मानसिनो मानो खोन्थानो आं नों सिखावबो जानो हानाय ना आलासि मानसिखौ बिदि बुङो नामा मा नोंसानि न'आव मालाबाबो आलासि फैफेराखै नामा ओइ सेंग्रा ना बोरायसोथाय आजिखालि हमना मोना ना हाबा जानायखौबो सेंग्रा नुयो सेंग्राखौबो बोराय नुयो जियानो जादोला ओइ मानसि जोंहानि न'आव फैनानै आंखौनो बायदिसिना सोंबाय थाना मिथिबाय सिखाव होननानै बुजा होगोन दानो लिंहरनि आं सिखाव होननानै बुजा होनो आच्छा देलाय लिंहरलाय आंबो नायथारनि सोर आंखौ सिखाव होननानै बुयो आबौ नै सिखाव फैदों बहा फैलाय बै सेंग्राया ओइ जाम्बि सोरखौ सिखाव होनदों नोंलाय बियो जाथिखौ नुवाखै आरो नों सोर जाथि आब' गुमैनि फंबाय जाथियालाय माथो जाखो गुमैनि फंबाय औ गुमैनि फंबाय मानसिखौ जाला माला बिदि सिखाव होननानै बुङो नामा जलदि निमाहा बि जाथिनाव जेबो नङा दे बाजै सिनायियावसो बुंदों बियो मोखाङानो सिखावनाय बायदिबा माबायदिथार बियो माबायदि खोथा बुङो नोंलाय मानसिखौ बिदि बुंनो मोनो माबार निमाहा बिनोबा बि नों जाथिनाव ओइ जाथि सरि जेबो नङा दे जाथि नोंसोरथ' हाबायावबो लोगो मोनलायासै आरो मालाबाफोर न'आव फैबाबो नोंसोर थालायनायानो जाया बेनिखायनो सिनायलायासै बियो आंनि बिनानाव गालि नाइस टु मिट इउ गालि ओमफ्राय अरिजिनेल नामखौलाय मानो खोन्थानानै लायाखै ना लाजिदों खोन्थाया माथों खोन्था मानो लाजिनांगौ जाखो इसिबां मोजां नामखौलाय खोन्था आख' गालि आं खोन्थाया मा देलाय खोन्थालाय मा मुं नोंना आंथ' आंनिखौ खोन्थाखाबाय आंनि मुङा जाथि आंनि मुङा गालि नङा माथो बिनि मुंखौ जों अननानैसो गालि होननानै बुङो स्कुलाव बेना डकुमेन्ट्सफोराव नामा बेलेगथ' खोन्थाया मानो गालि माखौ लाजिदों आं खोन्थाया खोन्था मानो लाजिनांगौ जाखो ओमफ्राय फेसबुकआवबोथ' मालाय जि मोजां नाम लादों मा नाम लादों फेसबुकआवलाय मालाय दावराय रानिनो मालाय बा मोजांथार माथो दावराय रानि दे खोन्थादो अरिजिनेल नामा मा नाम आं खोन्थाया आयौ गावनि अरिजिनेल नामखौनो खोन्थाना लानो लाजियो आरो ओरैबाबोथ' नोंखौ मिथिखागोन माथो डकुमेन्ट्सफोर नायबानो आं रावनोबो आंनि डकुमेन्ट्स खोन्थाया मानोथो इसिबां खोन्थानो लाजिबाय थाखो खोन्थाया मानो देलाय खोन्थालाय माबायदि मुं बिराद मोजांथार नामा जायनि थाखाय नों खोन्थानो बादों आं खोन्थाया होनबायना गाज्रिथार नालाय खोन्थानो बादों नामा नोंलाय नङा माथो होमबालाय खोन्थादो खोन्थानांगौ ना मोजां नामफोरखौ दोनखुमानानै लानाङा दे बुं मा मुं नोंना दरजा औ आंनि मुङा दरजा मा बुंखो नोंनि गुबै मुङा दरजा औ बेनि मुङा दरजा मोजाङानो दे बिराद इउनिक नेम दरजा मानसिजोंबो समायसोयोना दरजाया औ बाजै समायदोंथ' आरो नोंसोर आंनि मुंखौ लानानै आंखौ ठाट्टा होदों आरो ना आंनि मुङा दरजाखाय आंखौ मिनिदों नोंसोर बहा मिनिदों जोंलाय माथो मिनियाखैनो औ मिनियाखैथ' आरो गोसोजोंथ' मिनिदों नोंसोर मानो मिनिनांगौ जाखो नोंनि बे दरजा नामखौलाय एलाय मिनिदों आंनि मुंखौ दरजा होननानै नोंसोर आंनि मुंखौ दरजा दोननानै आंखौ मिनिदों खुसि मोनदों बेनिखायनो आंनि मुंखौ आङो दरजा लानो लुगैया बेनिखायनो आं दावरायसो लादों दावराय आच्छा हाथाइसालि बायदि मा एसे दावराव दावसि आंखौ मिनिदों बिसोर गुमै मानो मिनिलायखो गालि आंनि मुंखौनो मिनिगासिनो बिसोरो मिनियाखैलै दरजा औथ' आरो दरजा जों मिनियाखैनो नुबाय गुमै आंखौ मिनिगासिनो बिसोरो आंनि मुंखौ लानानै आंखौ सोंनानै बिसोर आं खोन्थानानै मिनिजाबायसो आंहा बिसोर आंखौ मिनियामोनब्ला आंनि नामखौ दरजा होननानै खोन्थायामोन देलाय मोजाङै बुंलाय मा जादों आंखौ मिनिदों आंनि नामखौ मानो मिनिनांगौ जाखो नोंसोरलाय हापां बे गालि नामालाय माथो गाज्रि नङा आदा बिनि गालिया अरिजिनेल नाम नङा माथो जाखो माथो मिनिथाव नाम जाखो देलाय खोन्थालाय बिसोर आंनि नामखौ मिनिदों नोंबो मिनिबालाय मानो मिनिनांगौ जाखो आंलाय मिनियाना माथो मुं नोंनालाय आंनि अरिजिनेल मुङा दरजा गुमै दरजा दरजा औ गुमै आंनि मुङा दरजा बेखौनो मिनिदों गुमै बिसोर आंनि मुंखौ दरजा होननानै मानोलाय मिनिलाबायनांगौ जाखो दरजा नामखौलाय खिरखिबासो मिनिजागौमोन दरजाखौलाय मानो गिनांगौ जाखो मिनिदों गुमै बिसोर आंनि मुंखौ आंखौ लासिंसिं खालामदों गुमै मानो लासिंसिं खालामनांगौ जाखो जाथि हापां मानो नामखौलाय मिनिनांगौ जाखो बे दरजा नामा गाज्रि नामा बर'नि मोनसे सोदोबसो बेफोरखौनो मिनिनायनि बाथ्रा नामा
जों मिनियाखैनो आदा औना जाथि जों मिनियाखै गुमै बोरै मिनिदों आंनि मुंखौ दरजा होननानै बोरै मिनिदों गुमै मानो मिनिनांगौ जाखो बेफोरनो माबा मिनिजानाय मुं नामा मोजांसो दा रावबो लाफेरा खोनाफेरा नाम बेफोरसो मोजां मा दरजानि सोलाय इंलिस नाम दोनबा मोजां जागौमोन नामा नों जेबो सिन्था खालामनाङा दरजा नामा बेसेबां मोजां बेसेबां ओंथि गोनां दरजा गैयामोनब्ला जोङो हाबनो हागौमोन नामा दरजा गैयाबा न' जागौमोन नामा खोरखि गैयाबाबो न' जायो नाथाय दरजा नांथारगौ बारान्दा गैयाबाबो जायो खोरखि गैयाबाबो जायो मुदा गैयाबाबो जायो नाथाय जोंनो दरजा नांथारगौ थ' दरजा इज इम्परटेन्ट door is very very important बेनिखायनो don't insult मिथिबाय आफां आरो जाथि जों इनसाल्टखौनो खालामाखै आदा खालामाखैसो जागोन नोङो सिखाव मोखां धोद आंनालाय मा सिखाव मोखां जानांगौ जाखो गुमै नोंना फंबायना सिखाव मोखांथार सिखाव मोखां आंनिखौबो सिखाव मोखां नुयो नामा गुमै नोंनि मोखाङा एक्टर बायदिथार एक्टर बायदि गुमै एक्टरनिख्रुइबो मोजांसिन नोंना बेलाय नंखागौ दा आं एक्टरनिख्रुइबो मोजांसिन एक्टर होननायखौ जि खुसि जाखोमालायथारदों न'खै नारजि बुदाङा साहाखौ सोर लोंगोन साया दुंबायमोन साहा फुदुंलायथारदों माथो फावगालिया थिनाबाबो आंना फिसा हिनजावा मोजांथारहाय माथो बे मादैया लोंनो होननायखाय एसे फुदुंदों आं गाव फुदुंनो हायालासिनो नों बेखौसो थिनदों ना माथो जानोखाय फुदुंनायालाय फावगालि दां लुनानै लाबोगासिनोबो जागोन दे आरो गालि इसिबां टेनसन जानाङा दरजा नामाबो इसिबां गाज्रि नङा आंथ' जोबोद मोजांसो मोनदों दरजा नोंगौ गुमै दा गाबनांला दे जागोन दे गुमै गाबला ओमफ्राय आंनि आइफना मोनगोन दे गाबोन लाबानो जाबाय आयौ नों होमानसै आरो माथो खालामबावनो नोंसोर सोगाबबाय नालाय होनोसै आरो I love you गुमै अके थेंक इउ दरजा गुमैनाव जात बिबाय थानांला दे नोङो एबारनिफ्राय आइफन मोनबाथाय आं थांखानोसै बे न'निफ्राय नारजि बुदां आच्छा दरजा आं दरजा नङा गालिसो आंखौ गालि होननानै बुं नोंनि मुङानो दरजाबालाय आं नोंखौ बोरै गालि होननांगौ जाखो आंनि मुङा न'आव गाबज्रिनाया गालि ओमफ्राय स्कुलनि नामा दरजा होमबालाय आंलाय मानो न'आव गाबज्रिनायखौ लानांगौ जाखो आं स्कुलनि नामखौसो लागोन दरजा मिस दरजा सिखाव मोखां दरजा सिखाव मोखां दानो मबाइलजों खुबैजागोन आंजों दरजा दानो फांथे जागोन मा इसिबां गाज्रि बे गुमैनि फंबाया सोबबागासिनो सोबा जागोन बियो आंजों मालाबा गुमैया इसिबां मोजां बिनि फंबायालाय मा एसे गाज्रि मानोबासो खोन्थानाय आङो आंनि मुंखौ दरजा होननानै माखौबा दरजा दोनथारबाय आरो आंखौ उन्दैयाव गोसुगै नामाबो बिदि सोरबा दरजा थायो आंनासो थायो थाबाथारनो बम्र दस्ति न'आव दङ ना गैया बम्रआ बहा थांलायखो बेलाय दानसोरां फैदोंमोन दानि दानसोरांजों बहा थांदोंथाय आं मिथिला ओमफ्राय नोंलाय बहाबा थांनो ओंखारदों नामा थांनो ओंखारदों आंबो बम्रमोननि अफिसाव जइन जाबायना एबारनिफ्राय आंबो रिपर्टिं खालामसिगोन मिथिबाय आं माने निउज फरायसिगोन आरो गसाय निउज फरायसिगोन दे मोजाङानो जाबाय नों निउज फरायनो रोंखागोन दा आयौ माया नैबे दाउस्रि देलाया रोङा जाबाय दाउस्रि देलाया गासिखौबो रोङो नाथाय खाफालासो गाज्रि नालाय खामानिया जाफुंजायामोन आरो एबारनिफ्राय खाफाल साफाल पार्टी मावथारगोन आं जेसेबां जेंना फैया मानो निउज मोजां फरायगोन आरो दे मोजां निउस होबानो जाबायलै मोजांजों लोगोसे गाज्रिबो होगोन ओरैबायदि धामाका निउस लाबोगोन ना बुंनो नांला आरो दे होमबालाय आं नोंसोरखौनो माब्रै दङ नांलायगासिनो दङ नामा होननानै खबर लाफैदोंमोनलै आं नांलायलाथ' डाइरेक्ट बेलेगसो एक्सन लाखागोन आं मिथिबायना नांलायला खालामनानै गावनि एनार्जिखौनो लस खालामला मिथिबाय नांलायोबा एनार्जि लस जायो रागा जोंनानै दुरबल जाना खामानि मावनो हाया जायो बेनिखायनो गावनि साक्सेसखौल' नायगोन मालायजों नांलायनानै बांद्राय गावखौनो दुरबल खालामनानै लाला आं दे मोजाङानो जाबाय नांलायनायफ्रा मोजांबो नङालै जेसेबांनो नांलायो एसेबांनो खर'आ खंख्ला जायो आं नांलाया नालाय खर'आ आंना मोजाङैनो थायो मोजांनि बाथ्रा ओमफ्राय बम्र आंखौबो निउज अफिससिम दोनलांदो बाल होमबा गाखोफैदो अके आं थाम्फै देलायखौ स्कुलाव थांनो थिनहरगोननि ओमफ्राय आं नोंजों थांफागोन मिथिबाय ना जायो दे गसाय मोजाङानो जाबाय दे
गासैबो बुजिलायनानै गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायनानै थालायदोंबा मोजाङानो जाबाय दे। आंहा बेखौनो नांलाय नांसि खालामदों खोमा होननासो खबर लाफैदोंमोनलै। मोजाङानो जाबाय दे गसाई, मोजाङानो जाथारबाय। सोरानि न'लै बेलाय? बेयो ना नेवलामोननि न'। नेवला? सोर नेवला? दाखालि लोगो मोननाया नङा होनबा? औ, बिसानि न'आ दुखिया नालाय बिसानि न'आव जेबो गैया, गिलास खुरै मोजाङानो गैया। बेनिखायनो होफैदों आं अननानै। जोबोद अनसुलैथार माथो होमबालाय। औ, आं अननो ओंखारो दुखियाफोरखौ। दे मोजां मोजां दुखियाफोरखौ अननांगौ। न'आवसो मानसि दङना गैयाथाय? नेवला? ओइ नेवला! सोरबा दङना गैया न'आवलाय? न'आव रावबो गैया खोमा। खामसालियावनो दोननानै गालांसै नामा? दे दोननानै गालांदो। माबा मोनसे लिरनानै गालांसै ना आंखौ होलांदों होननानै। आंनावथ' नेवलानि नाम्बारबो गैया। मानोथो नांगौ? कापखौल' बेयाव दोनलांदो। जागोन दे। खामसालियावनो दोननोसै ना? खामसालियावनो दोनदो। ओमफ्राय न'आव डाइरेक्ट थांखादो। जागोन दे आदा जायफ्रा। आं न'आव थांखागोन। थौदो।